मानो होनोब्ला गोबाव बोसोर जाबायमोन आंनि फिसाया जोङो न'खर संसार जानायाव गोबांथार खस्थ' दुखु सिन्थाफोरजों गेब्लेनानै दङमोन। ओमफ्राय दा जोङो बेबायदिनो न'आव सफैबाय बिथाङा बिनि थाखाय हामबाय आरो जायफोरा बिथांनि थाखाय एसे हेल्प होबाय मदद होबाय बिथांमोनखौ थेंक्स आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। Night to all of you, dear my guys, dear my friends and brothers. This tonight I want to I brought update. दायो नोंथांमोना खोनासंदो। दायो फिन खेबसे NIA केस नांनाय सासे बिर जोहोलाव ex-NDFB दावहा नांबोनानैहाय बिथांमोना NIA केस नांनानैहाय जोबथेसालियावहाय 10 बोसोर बेफोरबायदि खस्थ' लानांदोंमोन, दुखु लानांदोंमोन। न'खर थानांदोंब्लाबो, न'खर दंमोनब्लाबो, गथ' गथाय दंब्लाबो बेफोरबायदि NIA केस नांनानैहाय जेल जादोंमोन 10 बोसोर। दायो जाय NDFB ब्रादार बिथाङा बेबायदि जेलनिफ्राय रिकभार जाबाय, गबाय। दायो न'खरनि जाय जोबजानाय NIA केस नांनानैहाय बिथांनि हिन्जावा खुसिनि मोदै बेबायदि बोहैदों, खुसिनि मेगनावहाय मोदै गदों, बेफोरबायदि गोजोननाय मोनदों। बेफोरबायदि गोजोननायखौ बेबायदि प्रकास खालामनाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांदो। ओमफ्राय आंनि बे चेनेलखौ नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना होदो, ओमफ्राय शेयार खालामना होदो। हामबायसै, थेंक इउ। आं गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला गोबाव बोसोर जाबायमोन आंनि फिसाया जोङो न'खर संसार जानायाव गोबांथार खस्थ' दुखु सिन्थाफोरजों गेब्लेनानै दङमोन। ओमफ्राय दा जोङो बेबायदिनो न'आव सफैबाय बिथाङा बिनि थाखाय हामबाय आरो जायफोरा बिथांनि थाखाय एसे हेल्प होबाय मदद होबाय बिथांमोनखौ थेंक्स आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। बेखौ फोरमायदों जाय दिनै NDFB फिसाय गबोनायखौ लानानैहाय गोजोननायखौ फोरमायदों रायजो राजाफोरनि सिगाङाव, जायफोरनाखि बे NDFB खौहाय बख'नायावहाय मदद खालामदोंमोन, हेफाजाब खालामदोंमोन। बे हेफाजाब खालामनाय मानसिफोरखौहाय गोजोननाय फोरमायदों। बेखौनो दिनै बिथाङा खुगा बेखेवदों। बेनिखायनो नोंथांमोना माखासे भिडिअखौ ससे भिडिअखौ नायलांबावदो, ओमफ्राय नायनानै मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो। हामबायसै, थेंक इउ। दायो आङो पाकघरावसो भिडिअ खालामनाय जाबाय लोगोफोर। ओरै गेसबो दङ हनै, ओमफ्राय बे जाहैबाय ओंखाम संग्रा किटचेन, ओंखामसालि जाहैबाय आरोखि दायो। हामबायसै, थेंक इउ। 10 बोसोर जाबायमोन आरो आंनि फिसायाबो दिनै बिफा गैयैयाव गोबां दुखु खस्थ' बेबायदिनो गाननाय जोमनाय फरायनाय मानायाव गोबांथार खस्थ' मोनबायमोन। आंनि फिसायाबो गोजोननाय मोनदों। सिगाङावनो आं बरायनानै लाग्रोबाय। बेनि गेजेरजोंहाय दिनैहाय नोंथांमोननो कयेकथा खोथा जोंनि जिथुनाखि बे कमिटि फर प्रिजनार फेमिलि मेम्बार्सनिफ्राय जों बेखौनो मिथिहोनो लुबैयो दे गोबाव सम बिथाङा NDFBनि जानानैहाय जाथिनि थाखाय नांनानै आरोबाव जेलाव 10 बोसोरनि बारा बिथाङा दुखु खस्थ' सैनांनानै दिनै बिथाङा गबोबाय। बेवहाय जोंबो नारा नाथा नाजाबाय थादों, उकिलफोरजों रायज्लायनाय मानाय मावनाय दांनाय। बेनिफ्राय बिनि गेजेरजों आरोबाव जोंखौहाय जाय बिथांमोना फाइनान्सियेल किसु मदद होदों, फेरेंगा सार बिथांखौबो जोङो हामबायनालाबो थानो हाया, खारन बिथाङा मैया दाखालिफोर थांनाय समावबो बिथाङानो किसु हेल्प हरदों। बिनि थाखायनो जों बिथांखौबो हामबाय होनदों। आरो जाय गोजौ बिजिरसालि हाइकर्टनि जिथुनाखि जास्टिसफोर बिथांमोनखौबो जों हामबाय होनदों। जोंनि बेबायदि दुखुथिया न'खरनि जिथुनाखि बेल पिटिसन मारिनायावहाय बिथांमोना जोंनो 7 बेल होनायनि थाखाय जों बिथांमोनखौबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों। खिन्थु बिनि गेजेरावनो 8 जन पिटिसन मारिनायाव 7 थालांबाय। बिथांमोनाबो निस्सय उन समावहाय माबा मोनसे राहानि गेजेरजों गगोन जोंखौ मिजिंथिदों। आरो दिनैनि बेयाव फैनायजों लोगोसे जोङो बिथांमोननि न'खरखौ जों रंजानाय नुदों। दिलीप बसुमतारिया सफैनायजों लोगोसे बिथांमोननि न'खर, बिथांमोननि गामि, बिथांमोननि समाज गासैबो रंजादों। आरो बेजों लोगोसे जों दिलीप
बसुमतारी बिथांखौबो जोङो खावलायदों जिथुनाखि गभर्नमेन्टनि नियम निथिजों बिथाङा बे न'आव थागोन आरो समाजजों मोजाङै सोलिनानै जागोन जों बेखौ बिथांनिसिम खावलायनाय थादों आरो बिथांमोननि न'खराबो बेखौनो हामलायदों दि बिथाङा एसेबां अलखदनिफ्राय गबोनायनि थाखाय न'खरनि मानसि गामिनि मानसि साफ्रोमबो रंजानायजों दिनैहाय बरायनानै लादों। जों ओरैनो दाथ' मिजिं थिदों जोङो न'खरनि सोद्रोमाफोर हिसाबै जे मैयाबो जायनाखि गुवाहाटी हाइकर्टनि सिनियर एडभकेट ए.के. भट्टाचार्य सार बिथाङा आंजों खनथाम सम स्पेसियेलि आंजों रायलायदों मैया।